स्टार्ट लायाखै स्टार्टआनो लायाखै नैखिनि भिउखौ गाइस तामाम मजा नुदो 1 2 3 फ्रि फराव गोलैदो मेगना आफुदो सेला पासनि गेटखौ नुबाय गाइस सेला पास मोनफैबाय जोङो थांफिगासिनो स्ट्रागल जन्दाखौ नाय आइस जाजोब्बाय आइस गप्र बन जाया 13,700 feet we are at now गाहायथिं भिउआ नै Hey guys, good morning from Dirang. Welcome back to my YouTube channel. गिबियावनो आंनि YouTube channel नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। दिनै जोङो सेला पास नङाबा टावां जेरावलागै हायो माने बरफा मार गोबां दोङोनो जिखिनि हायो जोङो ट्राइ खालामनो नायनि नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ मोजां मोनोबा नायलांबाय था माने जोङो दिनै डे 4 जाबाय जोङो जुदि थांनो हायोबा सेला पासआव थागोन न' सेला पास जों होननाय मोनसे जायगायाव जोङो थाहैगोन सेला पास बारनानै सेला पासखौनो बारनो हागोन हाया जोङो गेरेन्टि गैया खिन्थु इनिफ्रायनो बरफ मोनोनो गाइस दा जोङो नै बेफोर बेगखौ स्टर रुमाव गालांजोबगोन प्लास्टिकफोरखौ बोननानै नै हटेलावनो जोङो फैफिननानै लांगोन उनाव बिथिं बेलकनिबो दंमोन बाथरुमा नै ओइबो दैमा मोनसे दोङो हमस्टेया बेनो गाइस तो विशाल तो रेडी बा रेडी बिहाय तो बरफ जाहोगोन नोंथां दिनै तो जोंना ओंखारबोनायानो एसे लेटथ' नङा जोङो मेंनायदो उन्दुदो मोजाङैनो दा 12तासो जासिगोन दा माने बरफा एसे आवलिहांदोनो मानसिफोरा गोबाङानो हमस्टे थानायफोरा खोन्थाफैदो खननै खोन्थाम ट्राइ खालामबाय सासेथ' इयाव ब्रादार सासे 7 दिन ना 12 दिनसो इदि जासिगोन थायै खननै ट्राइ खालामबाय नै इयो सेला पासनिफ्रायनो बारनो हायाखै दा जोंबो नायनि सेला पास बारनानै जां होननाय मोनसे जायगा दङ बेयाव थाहैगोन जोङो मोनफैलायबाय गाइस बरफनि लामा मोनलायसिगोन साइडआव बरफ गोलैजोबना दोङो Sinus! BOYA hit guys!
जोंनि जायगाफोरनिफ्रायथ' आसामनिफ्राय बारा गोजान जाया बाट बहुत गोजान गोजाननिफ्राय टुरिस्टफोर फैयो स' नायथावना जायगाया नोंथांमोनाबो मालाबाफोर खाबु मोनोब्ला सम मिलायोबा फैनानै नायफै अरुणाचल प्रदेश 95 किलोमीटर तावां जांगा दङ 57 सेला टपा दङ 18 मोनसिगोनानो सेला टपखौ 18 किलोमीटराबो धेमालि नङा कभार खालामनो टाइम लायो हाजो एरियायाव आरो बरफदो जोङो लासै लासैसो मानबायलांबाय हानांसिगोन ओहो पल्युसन फ्रि जन थान्दायाव ग'प्र'आ थाब बन जानो नागिरा आरो बेटारि थाबाबो बेटारिल' देखायबाय थायो गाइस 37 सो मैया दङमोन इयावबो बेटारिल' खोन्थिबाय थादो मार्चल' अफ जायो आरो मार्चल' अन जायो बाइकआबो बिदिनो बेटारि डाउन जाखागोन थान्दादो बेयाव लाखिना दोनबाय थायोबा आरो नोंथांमोना फैयोबाथाय पावार बेंक लाना फैफाखा इयाव मालाबा मालाबा सप्तासे गाहाम लाइन फैयानो याथ' जन्नत है भाई जन्नत सेला वारियर नैखिनि भिउखौ गाइस तामाम मोजां नुदो सिगांथिं हाजो बरफथिं खोबजाजोबनाय आरो खाथि खाथियावबो बरफ गोजा गाइस खायफा खायफा भिउ पइन्टखौ ओरैबायदि रियेलाव मोजां नुयोना गाइस लामायाबो इथिंनिफ्राय ओरै ओरै हाजो सादो सादा थांबाय हानांगौ जों दा मा बुंदो रेनकटखौ आइयाव लाखिगोन र' थान्दा मोनदो आरो नोंथांमोना फैयोबा रेनकट लाना फैथारनै सिग्लाबजोबगोन नङाबा आं गानथ'वाखै गाननोसै दसे थानानै ओहो रेनकटआनो जिलाय लांलायबाय आंनिया गाइस मैया बरफआव बारनाय उन्दुनाय लामाया गाइस इखिनिया गाज्रि हाब्रु गोजा माने जिसिबिदो बरफखौ हायखांबाय हायोना इयाव मेन पाकानि बानायनाय लामाया खुरखालांजोबो दिस इज आवार लाकि डे ना चाइनिस बेलेग जोंनि आगोलाव फैनायफोरा बेयाव लागै फैनो हायाखै जों सेला पास मोनसिगोनानो गाइस आरो लकेलफोरा गोबाङानो होनदों नैफोराव ब्लेक आइस गोजा खाना ला होनना बुंदो दिरुं गलिजोबनाय बरफ दोङो फिस्लायबा गोलैगोन गोलैनाया जोंबो अ गड दिनै बोथोरा इमान मोजां जाना होदो जै आफा बोराइ बाथौ जै बिश्वकर्मा स' जोंनि राइडआ साक्सेस जानो थांगासिनो गाइस नोंथांमोनाबो हाजासिम अननाय आरो सापर्ट होलांबाय था आंबो नाजालांबाय थागोन नोंथांमोननो मोजाङैनो भिडिअ खालामलांनो लामा खोबथेजोबनाय ओहो ग्रोब ग्रोब थांनांगोन नै जेथिं दै बोहैयो इथिं लानांगौ बाइकखौ इथिं दै बोहैदो नालाय बरफआ खोबथेना गैया लामाखौ नैनिफ्राय पुरा लामाखौ खोबथेजोबनाय बरफआ जों दिरुं लाबखादो दिरुंखौ खाथ'लायाखै जेराव लागै हायो इयाव लागै लांग्रोनि बाइकखौ इनि उनाव खाना लागोन oh my god हेलमेट ग्लासखौ मारिबाथाय हांखोनो मोना गाइस चाइनिस थांदोना गारिया आई एम ए प्र ना एकदम
हेलमेट ग्लास को मारिबाथाय लामाखौनो नुवा ग्लासा फगी फगी जाजोबो खुलिना लानो र' अ माय गड जोंनिया माने बिशाल मुवा ओजा मबाइला गोमाबोदोंमोननो बेनिफ्राय मबाइलखौ मोनफिनबाय दा इसोरो फैगासिनो जोङो 3 किल'मिटार आगोलाव दोङो जों इसोरखौ नेदो दिनै लागा जोंना बहुत मोजां आरोना नै सान्दुं होदोनाय जै आफा बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोना बुट गानना फाय आं बुया प्रब्लेम मोनदों नै नाय सिथाबजोब्बाय आंनाव ओहो र' लेन्स गुगारनि मजाखौ मोनदों बुट गानना फायनि आरो बाइकखौ स्टार्ट बन्द खालामथारनाङा हाजासिम नै ध्रुबना स्टार्ट लायाखै स्टार्टआनो लायाखै खनसे होलाय खनसे जाबाय दे अ गाइस नैथिं लामाया जों इफोरखौ बारि फायजोब्बाय गाइस नायलाय 1 2 3 फाय नोङो स्टार्ट बन्द खालामखाना गारिखौ एबारनिफ्राय फ्रि बरफ गोलैदो न फ्रि बरफ गोलैदो मेगना आबुदो बार नादोना बरफा बिरफुंदो गाइस फाइनली जोङो नुहुरबायानो सेला पासनि गेटखौ ओहो नायाखै बे सेला पासनि गेटखौ नुहुरबाय गाइस ध्रुबमोहाय नै नांथाबाय इयाव नै नायलाय ब्लक गोजा जोंनाबो गारिया उथिगोना उथिलाबा उथिदो र' ओंखारना र' ओंखारदो नामा र' आं लांसै होमबा फैबाया नोङो नारना होलाय हा नांथाबाथाय नांथाखायो गाइस हांथोनथोनो मोनखाबाय सैमा दं इयाव सैमा माबादि थायोबा थान्दायाव अ टमे काम हियार अ माय गड सेला पास मोनफैबाय जोङो थांफिगासिनो स्ट्रागल नै गाइस नाय जिखाव लांजोब्बाय रेनकट सेंकट जन्थाखौ नाय आइस जाजोब्बाय आइस अ गप्र' बन जाया वेलकाम टु सेला पास गेट इयो जोंखौ मानसिफोरा होनदों नोंसोर दानो मानो फैनाय नोंसोरो ओरैजों फैनाय दाना जोंखौ अ माय गड होमबा मा खालामनो जों दा बाइकआ बेनो जाहैबाय वेलकाम टु टावां जों दा नोंथांमोननि थाखायनो गुसुबाबो भिडिअ बानायदो ग्लभ्स खुनानै ओरैबायदि जस गाइस स' नायनोसै जोङो जांगाव थांना होनाय आरो ग'फ्रा बन जाखाया इदि गुसुआव बनानो जाया बेट्रिल' खोन्थियो मबाइल किप्पाके खालामदों गाइस नै सेला पास वी आर एट 13,700 feet oh my god बारफोरा मादि फैयो नै
सैमाया इफोरथिं ini शिव मन्दिर दोङो शिव बाबानि मन्दिर थिंनि माबा मन्दिर दङ गाइस तो 13,700 feet we are at now गाहायथिं view आइ नै ध्रुबआ दाबो लांनो हायाखै बाइकखौ आं गाबगोन ना मिनिगोन जादों दहाय हारसिं फैना लाना इसोर गारिखौ नारबाय थादों आंनि आरो साखाया गिदिर थानायखाय आवगायलांबाय थादों आङो मायाव लाखिगोन मायाव मागोन गेजेराव नांथाना होदों I'm not thinking about the way you keep my world from spinning. I'm just thinking about your eyes. Just don't know if I've been faking or pretending, but I know I never felt so damn alive. I don't know if I believe the information given, that there is someone by your side. Coming back inside my body for a second, there is no way that I'm never gonna try. Hello, where you at, where you been, tell me everything. तो गाइस जोङो दा जां लड्सआव मोनफैबाय टाउना एसे आगोलावमोन दासो मोनफैदो टाइमा दा 8:30 जासिगोन गाइस नैथिं बाइकखौ दा दोनथ'दो जोङो दायो पार्किं खालामगोन बेनि उनाव नै रुमा जोंना जेने तेने मोनबाय दाम गोसाबाबो रुमखौ दाबादि बोथोराव गाइस नोंथांमोना फैयाबाबो जागोन खस्था ओरैनो लाइफजों गेलेनाय जायो लाइफजों खस्थ' जों बुट गेलेबोदों खिन्थु दिनै लाइफजों खस्थ'आथ' मार खस्थ'खा गोजांनानैनो फन मोनलायाखै आखाइखौनो बरफ खानाय बादि मोनखांलायो लिमिट बारलांजोबदों नायफानि अननाय मानाय गासैबो सब माइनाव फैजोबो आरोना बिदि मोनसे सिचुवेसनाव इथिबो जाया जों मा खालामनो बाथ्राबो रायलायनो हाया हां थोनो इसेयाव इमसनेल जायो इमसनेल अभियासलि जाखागोन मानो होनबा जोंहा मोनसे ड्रिम दोङो फैनायनियाव फैबाय जोङो इनि सायाव जोबोर खस्थ'यै फैदो बिदिनो आरोना इमसनेल जालांजोबो बिदिनो दा माथो बुंनो आरो ग्रुपआव सोरबा खासेया मेंबाथाय एक्सचेन्ज खालामनानै बादि मानसि थाथारनांगौ आरो बहुत डेन्जार रावनिफ्रायबो हेल्प मोननाय नङा आरो बायसेन्सआव माबा मोनसे जायोबा तो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै गाइस दे होमबा गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन बाय बाय